आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअआव जोङो सावरायगोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे स्किमनि सायाव। बे स्किमनि मुङानो जाबाय प्रधान मन्त्रि श्रम योगी मान-धन योजना। बे स्किमाव लोगोफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायब्लानो जाबाय। आं नोंथांमोननो बे भिडिअआव फुल एप्लाइ खालामनानै देखायगोन आरो लोगोसे बे यजनानि जोहै फुल डिटेल्सआव खिथागोन। बे यजनायानो जाबाय लोगोफोर प्रधान मन्त्रि श्रम योगी मान-धन योजना। जाय बिथांमोननियाव ई-श्रम कार्ड दं बिथांमोना बे स्किमखौ इजियावनो बानायना लानो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना मास मोनसेयाव 3000 राङै फैसा मोनबाय थानो हागोन। बे स्किमानो जाबाय लोगोफोर मोनसे पेन्सन नोंनि लाइफनि। नोंथाङा बेखौ मिनिमाम 50, 60, 100 राङै फैसा दोनबाय थानांगोन मास मोनसेयाव। नोंथाङा बेखिनि फैसाखौ दोनबाय थानानै लोगोफोर नोंथाङा मास मोनसेयाव नोंथाङा 60 बोसोर जायोबा 3000 राङै नोंथाङा पेन्सन मोनबाय थानो हागोन बे स्किमनि जोहै। दानिया लोगोफोर नोंथाङा बे स्किमखौ बोरै बानायनो हागोन जोङो बे भिडिअआव A to Z नायनोसै। दानिया लोगोफोर नोंथाङा नोंथांनि फननि गुगोलाव थांनानै ई-श्रमखौ सार्च खालामना होनांगोन। नोंथाङा गिबियावनो नुनो मोन्दों ई-श्रम हुम। जों दानिया बे ई-श्रम हुमाव थुनांगोन। थुनाय लोगो लोगोनो मोनसे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मोनसे पेज गेवबाय लोगोफोर। जों दानिया एसे बोखोनांगोन। बोखोनानै लोगोफोर जों बेयाव नुनो मोन्दों मोनसे गोदान आपडेट। नोंथांमोना बेयाव रेजिस्टार खालामोब्लाथाय नोंथाङा मास मोनसेयाव 3000 राङै मोनबाय थागोन लोगोफोर। सानसेयाव 100 करि नोंथाङा फैसा मोनबाय थानो हागोन जायफोरनाव ई-श्रम कार्ड दङ। दानिया नोंथाङा बेयाव रेजिस्टार खालामनांगोन लोगोफोर। जों दानिया बे रेजिस्टाराव थुबाय। रेजिस्टाराव थुनाय लोगो लोगोनो लोगोफोर मोनसे पेज गेवबाय। दानिया जोङो बे पेजखौ दाननांगोन। दानिया जों बिनि इलिजिबिलिटिखौ नायगोन लोगोफोर। बेनि जोङो पुरा इलिजिबिलिटिखौ नायसिगोन। दानिया लोगोफोर बेनि इलिजिबिलिटिया वार्कारफोरा बे स्किमखौ लानो हागोन आरो नोंथांमोननि बैसोआ 18 निफ्राय 40 बोसोरालागै जानांगोन आरो नोंथाङा मान्थलि 15000 खामायनायल' जानांगोन मान्थलि। दानिया नोंथाङा बेखौ बानायोब्लाथाय 3000 राङै फैसा मोननो हागोन। लोगोफोर दानिया जों बेखौ बोरै एप्लाइ खालामनो? दानिया लोगोफोर नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो बे सार्भिसाव थांनानै निउ एनरलमेन्टआव जोङो थुना होनांगोन। जों दानिया थुबाय। दानिया नोंथाङा बेयाव अकेखौ थुना होनांगोन। अके थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों सेल्फ इनरलमेन्ट। नोंथाङा बे सेल्फ इनरलमेन्टआव थुना होनांगोन। जोङो बेयाव थुबाय। थुनानै नोंथाङा बेयाव मबाइल नाम्बारखौ लिरनानै प्रसिडआव थुना होनांगोन। मोनसे OTP फैगोन। बे OTPखौ फैनाय लोगो लोगोनो नोंथाङा बे प्रसिडआव थुनानै होनांगोन। जों दानिया प्रसिडआव थुबाय। थुनाय लोगो लोगो मोनसे पेज गेवबाय लोगोफोर। दानिया लोगोफोर जोंनिया एप्लाइ खालामनायनि डेशबर्डआ गेवबाय। दानिया नोंथाङा बेखौ फिलआप खालामनो थाखाय जोङो सार्भिसाव थुनांगोन। सार्भिसाव थुनाय लोगो लोगोनो बेयाव इनरलमेन्ट मोनसे नुदों। जों इनरलमेन्ट फर्माव जोङो थुनांगोन। जों दानिया थुबाय। थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों मोनसे स्किम प्रधान मन्त्रि श्रम योगी मान-धन योजना। नोंथाङा बेनि जोहै ई-श्रम कार्ड थानायफोरा 3000 फैसा लानो हागोन दान मोनसेयाव। जों दानिया बेयाव थुबाय। थुनाय लोगो लोगोनो बेयाव मोनसे कुइसन सोंदों लोगोफोर नोंथांनियाव ई-श्रम कार्ड दंना गैया? नोंथाङा ई-श्रम कार्डआव रेजिस्टार दंना गैया? जोंनियाव दं। दानिया जोंनियाव एस थुबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा बेयाव मोनद' स्टेपखौ कमप्लिट खालामनांगोन। होमबानिया नोंथाङा बे फर्मखौ एप्लाइ खालामनानै लानो हागोन। गिबियावनो दं इनरलमेन्ट फर्म। गिबियावनो नोंथाङा नोंनि नामखौ बेयाव लिरनांगोन लोगोफोर। जों बेयाव नामखौ लिरनांगोन आरो नैबेयाव नोंनि डेट अफ बार्थखौ सिलेक्ट खालामनानै नैबेयाव अके थुनानै होनांगोन। दानिया नोंथाङा बेयाव आधार नाम्बारखौ होनांगोन। नोंथांनि आधार नाम्बारखौ होनानै बेयाव भेरिफाइ खालामनांगोन आरो नैबेयाव नोंथांनि नामखौ होनांगोन आरो नैबेयाव इमेल आइडिखौ होनांगोन आरो नैबेयाव मबाइल नाम्बार होनानै जोङो बेयाव भेरिफाइ खालामनो नांगोन लोगोफोर। दानिया नोंथाङा नोंथांनि जेन्डारखौ सिलेक्ट खालामनांगोन आरो नैबेयाव नोंनि फुल एड्रेस फुल डिटेल्सखौ नैबेयाव नोंथाङा सिलेक्ट खालामनो नांगोन। दानिया नोंथाङा नोंथांनि आदार डिटेल्स दंबा नोंथाङा होजागोन बेयाव नोंथांनि केटेगरि आरो नोंथाङा मा मावो नैबेयाव अकुपेसनखौ सिलेक्ट खालामनानै नोंथाङा बेयाव होजागोन आरो नोंथाङा बे स्किमफोरनि मेम्बारबाथाय नोंथाङा येस होनांगोन आरो न'बाथाय नोंथाङा बेयाव न'खौनो होनाया मोजां लोगोफोर। जोङो बेयाव न' होनांगोन आरो नोंथाङा GST इनकाम टेक्स पे खालामोबा येस होनांगोन आरो खालामाबा न' होनांगोन। दानिया नोंथाङा नैबे टिकआव थुनानै साबमिटआव थुना होनांगोन। साबमिटआव थुना होनाय लोगो लोगोनो मोनसे पेज गेवगोन लोगोफोर।
दानिया नोंथांमोना गावबा गावनो स्टेप बाय स्टेप एप्लाइ खालामलांबाय थानो हासिगोन। बेयाव नोंथाङा गिबियावनो बेंकनि डिटेल्स आरो नोंथांनि सासे मानसि नमिनिनि डिटेल्सखौ पुरा फिलआप खालामनानै होनांगोन। आरो नोंथाङा 3 नाम्बाराव मोनसे मेन्डेट फर्म डाउनलड खालामनांगोन आरो बे फर्मखौ नोंथाङा 4 नाम्बाराव थांनानै नोंथाङा बे फर्मखौ मेन्डेट फर्मखौ आपल'ड खालामना होनांगोन आरो नोंथाङा 5 नाम्बाराव थांनानै पेमेन्ट दाननांगोन। जोङो पेमेन्टनि लिस्टखौ नायनोसै लोगोफोर। पेमेन्टनि लिस्टआ लोगोफोर बियो नोंथांनि बैसोआ 18 बोसोरबा नोंथाङा 55 रुपि पे खालामनांगोन। लोगोसे नोंथांनो गभर्नमेन्टआ 55 रुपिस पे खालामनानै होगोन। लोगोसे नोंनि फैसाया एड जागोन 110 रुपिस नोंनि फैसाया एड जागोन। आरो नोंथांनि बैसोआ 19 बोसोरबा नोंथाङा 58 रुपिस पे खालामनांगोन। लोगोसे नोंथांनो गभर्नमेन्टआबो 58 रुपिस एड खालामनानै होगोन आरो लोगोसे नोंनि फैसाया 116 जाहैगोन। बिदिनो नोंनि बैसो हिसाबै नोंथाङा फैसाखौ पे खालामनानै बेयाव लानांगोन। दानिया लोगोफोर जोङो बे फैसाखौ पे खालामखांनानै नोंथाङा मोनसे फर्म डाउनलड खालामनांगोन। बे फर्मखौ डाउनलड खालामनानै नोंथाङा मास मोनसेयाव नोंथांनि बैसो हिसाबै नोंथाङा फैसाखौ पे खालामलांबाय थानांगोन आरो नोंथाङा 60 बोसोर जायोबा मास मोनसेयाव 3000 राङै मोनबाय थानो हागोन। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन लोगोफोर। आं नोंथांमोननो मोनसे ओरैनो फिसा इनफरमेसन होनो नाजाबाय। नोंथांमोना बिदिनो गोदान सोरखारि स्किमनि आपडेट, सोरखारि साख्रिनि आपडेट बेबायदिनो मोनबाय थागोन आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअ'आ